आन्दोलनखौ जों खालामबाय थादों जोङो आन्दोलन खालामनो लुबैनानै खालामाखै नोंथांमोना दिनै बेवहाय फैनानै आन्दोलन खालामफैनाया खालामगारनाय नङा नोंथांमोना नोंगौ सान्दुं बेवहाय जाफैनांदों नोंथांमोना बे आन्दोलनाव फैनानै रसा नांफैनो गोनां जादों बे आन्दोलनाव फैनानै नोंथांमोना सान्दुं खामजानो गोनां जादों बे आन्दोलनाव नोंथांमोना गोजान जायगानिफ्राय फैदों चिरांनि गुबुन गुबुन कलेजनिफ्राय क'क्राझारनि गुबुन गुबुन कलेजनिफ्राय फैदों आरो बे आन्दोलना नोंथांमोननि भबिष्यतनि थाखाय जोंनि फंबाय बिनानावनि भबिष्यतनि थाखाय जोंनि सोलोंथाइ थासारिखौ दानायनि थाखाय बे आन्दोलना सुबुं सम्पद दानायनि थाखाय आरो बे आन्दोलना नोंथांमोननि आन्दोलन बे आन्दोलना फरायसा समाजनि स्टुडेन्ट कमिउनिटिनि बियो मोनसे आन्दोलन मानगोनां नोंथांमोना बे आन्दोलनखौ एबसुनिल' साननो नाङा नोंथांमोना बे आन्दोलनखौ अल बड' स्टुडेन्टसनि बे आन्दोलन बियो नङा बे आन्दोलना दिपेन बर' मानगोनां बिथांनि नङा बे आन्दोलना कनेन्द्र बसुमतारी खोरोमदावारि मानगोनां बिथांनि आन्दोलन नङा बियो बे आन्दोलना कृपेश दैमारिनि आन्दोलन नङा बियो बे आन्दोलना सोमावसार बसुमतारीनि आन्दोलन नङा बियो बे आन्दोलना जोंनि कलेजाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि आन्दोलन नोंथांमोननि इयुननि थाखाय आन्दोलन बे आन्दोलना बे इउनिभार्सिटियाव फरायनाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि गुबुन गुबुन माने सेमिस्टारफोरनि फरायसाफोरनि आन्दोलन जायफोर दिनै जुनियर कलेजाव फरायनानै दङ हायार सेकेन्डारियाव फरायनानै दङ बिथांमोना डिग्रियाव फरायफैगोन जायफोर हाई स्कुलाव एलपि एमइआव फरायनानै दङ बिथांमोना बे इउनिभार्सिटियाव फरायफैगोन आरो बे इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय एफिलिएटेड कलेजाव फरायगोन बेनि थाखायनो जों बे थासारिखौ जोङो दाथारनांगोन दा बेखायनो गुबुना जेखि बुङा मानो जोंनो बिनि फिननायखौ नांगौ बिनि समाधानखौ नांगौ दा बेखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनैनि बे आन्दोलननि गेजेरजों बे सोमावसारनानै मोननाय बड'लेण्ड आन्दोलन मुंख्लं जानानै मोननाय बे बड'लेण्ड आन्दोलन बिनि मोजांनि थाखाय बिनि भबिष्यतनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि भबिष्यतनि थाखाय जोङो बे आन्दोलनखौ जोङो खालामदों दा बेखायनो बे आन्दोलना आरो गाबोनबो जागोन बे आन्दोलना समाधान जायागौमानि जागोन बे आन्दोलना बाक्सा जिल्लानि फरायसाफोराबो आन्दोलन खालामगोन गुबुन गुबुन कलेजनि फरायसाफोराबो आन्दोलन खालामगोन जिल्लानि फरायसाफोराबो आन्दोलन खालामगोन आरो नोंथांमोना दाखालि कलेजबो बे आन्दोलनखौ लाखांबाय नाथाय जों समाधानखौ मोनथ'वाखै समाधान जायागौमानि जों आन्दोलनखौ खालामबाय थानांगोन दा बेखायनो जोङो दिनै नोंथांमोना बे आन्दोलनाव बाहागो लाफैनायनि थाखाय जों नोंथांमोननो जोङो साबायखरखौ बावदों कुनु पयटे जोङो लाडु सिं लाइस्राम दागरिया बिथांखौ जोङो नाजावनो हाया बिथांखौ जोङो 1 मिनिटनि थाखायबाबो जोङो एक्सेप्ट खालामनो हाया 1 सेकेन्डनि थाखायबाबो जोङो एक्सेप्ट खालामनो हाया मानगोनां फरायसा नोंथांमोन मानगोनां जोंनि गासै माने आन्दोलनकारि नोंथांमोन बे समाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखै जों मिडियानि गेजेरजों बे सोंथिफोरखौ जोङो लाखिनो जोंनि दाबिफोरखौ दोनदों दा जोबथारनायाव नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावनानै दिनैनि हाबाफारिजों जोङो दिनै माने मा होनदों बे आन्दोलनखौ जों लादों আজের এই আন্দোলন এই কমিটিয়ে যে রিপোর্ট দাখিল কৰিব পৰা নাই আমি প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছো সেই কমিটি না সেই কমিটি আহিছিলে যে প্ৰফেসর লাইসলাম লাড্ডু সিং ডাঙৰীয়া দেৱক সহায় কৰিবৰ কাৰণেহে আহিছিলে নেকি না সেই কমিটিয়ে কাৰাপ্টেড বা একিউজ প্ৰফেসর লাইসলাম ডাঙৰীয়া দেৱক মানে সহযোগ কৰিবৰ কাৰণে বা সাপোর্ট কৰিবৰ কাৰণেহে এটা কমিটি আছিলে নেকি We want new BC. New BC. Let us go back. Let us go back. Let us sing shameless. Let us sing shameless.
shameless. Shameless like to go back. Shameless like to go back. We want justice. We want justice. No justice, no rest. 그 समाव साफ्रोमबो जिरायफिननो थाखाय गुरै 이게 바로 당해. हौवाफोर दंमोन जा मोजां नै बेकग्राउन्डआव बेकग्राउन्डआव नै जा मोजां नायो आरोना नै सोर खमायथिफोरा बिसोर थ'दो फैलाय लानांगौलै खेमदों मोनसे सोरखौ आंखौ स' बेकग्राउन्डआव नोंथांमोना नुखाबाय नै बाहाय दुगैग्रा माने बे गार्डेन जोंना बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियाव थानाय गार्डेन आरोना पार्क बेरायफैदों नै गार्डेनाव बेरायफैदोंमोन गार्डेनाव दसे टाइम मोननायखाय बेयो क'क्राझारसो ब्रा डिस्ट्रिक्ट What is problem? फट' खेबजानो फैजानि बे मोनसे बावनि लागाव गासिमोन नै फुलजोब वाव फट' खेबो बिराद मोजां नुदोंमोन बेवा खिन्थु अबिबार बिबार अबिबार बिबार मानो बारनो स' नोंथांमोना नुखाबायना जों दा बहाय दंफैयो माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दंफैयो जोङो धरना होफैदों बे धरनाया मानि थाखाय जादों बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअ'आव स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ आङो एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय स' गोबाव समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव बिदिनो नुजाफैबाय थानो नाजागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियावनो जोब्बाय